बाब्रे एकदम आनलाखि नै दासो 30 मिनिटनि उनाव अपेन जानानै नै दाबो खननो हाबावा एकदम होंगो दोंगो जमा जाफबजोबनानै थाफैजोब्बायमोन ओरैबो ओरैनोबो थैखागोन 30 मिनिट थाखाबाय जोङो बारसननो थैखागोन आयु जोङो गौरांनि दालां मोनबाय आरोना गौरांनि दै ओमफ्राय जोङो माहाय थांनो नागिरदों बेखौ नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानो हागौ स' नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासे दे बिदिब्ला नायलांदो दे लोगोफोर Thousand years later. Why so quick? जोङो गैला लायनानै जागोलाव बेखौ फैनानै जोङो भुटान रायजोआव फैदोंमोन आरोना दा थांफिनगासिनो मानो होनबा जोङो फैफिनबाय मा होनो गेटआव एन्ट्रि पास खालायनायाव लायनानै जा गोलाव ओंखायनो माना जानाय होननानै जोङो फैफिनबायसो आरोना मालाबा फैफिनसै स' बेखौनो नायदो आरो